नैथि खेबनि थाखाय गावनि 14 नं सेरांदुवार बियाबनि सिङाव लामा खोनानै होयो EM रनजित बसुमतारिया। गावनि बियाबनि सिङाव थानाय मोनफ्रोम गामिनि सिंनि गाज्रिसिन गामिफोरखौ नायदिंनायनि उनाव सरकारनि स्किम एबा बिथांखिखौ नेयालासिनो आखाइनि हाबा हिसाबै बाला अन्थाइनि लामा खोनानै होनाय बे समाव नुनो मोननाय जादों। फिन दिनैबो गावनि बियाबनि सिङाव खुंग्रिं प्राइमारि आरो सान्तिपुर प्राइमारियाव बाला अन्थाइनि लामा खोनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। ओरैनो लामाल' नङा, जोंनि गभर्नमेन्टआ आरो जोंनि पार्टिया हाइकमान्डनि बिथोन बायदियै आखाइनि हाबाफारिखौ थांनाय सानथामनिफ्राय जोङो लागासिनो दङ। दिनै खुंग्रिं प्राइमारिनि सिङावहाय जोङो आखाइनि हाबा खामानिखौ मावदों। खुंग्रिं प्राइमारिनि गेजेराव जेसेबां मानि लामाफोर दङ बिनियाव बयनिख्रुइ गाज्रिसिन लामाखौ जोङो दोंब्रै खोनाय जागोन आखाइनि हाबानि खामानिखौ। दाखालि साननैयाव जोङो आस्राबारि प्राइमारिखौ फोजोबबाय। गुबुन गुबुन प्राइमारिफ्रा जोबबोगासिनो दङ, बिदिनो जोबलांबाय थागोन। 10-12 दिननि गेजेराव जोंनि आखाइनि हाबानि खामानिखौ जों फोजोबगोन। गासिबो प्राइमारियावनो मावजोबगोन। जि जायगायाव भेरि इम्परटेन्ट बेखौ जों सिलेक्ट खालामनानै मोनसे प्राइमारियाव जों दोंब्रै खरि मावनायनि हाबाफारि लागोन। बेनि अनगायैबो गुबुन आखाइनि हाबाफारिफोर जिखुनु आखाइनि हाबा जोंनि समाजा जोंनि पार्टिखौ मा मावजानो लुबैयो बे खामानिखौनो जों आखाइनि हाबाफारि हिसाबै लानाय जादों। सार, बिजेपिआ नोंथांमोनखौ खामानि मावनायनि सुजुग होआखै होनदों सार बिराम नार्जारि बिथाङा। बियो बिथांनि राव। मानोना बिजेपि हिसाबै जोङो जुदि मानव गेदेर नखर मन्त्रि जोंनि अमित शाह बिथां, मानव गेदेर गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां, जोंनि आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना बर' हारिखौ ओरैबायदि आशीर्बाद होदों। बिथांमोना बेवहाय मालाबाबो हस्तक्षेप खालामाखै। मोनसे खोन्थाया बेनो, एलायन्स थानानै खामानि मावनायावहाय जोङो एलायन्स पार्टि हिसाबै आन्डारस्टेन्डिंआव मावखायो। बे एलायन्सनि मोनसे धोरोमखा। बेखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव सोरबा अपजिसननि मानसिफ्रा हयथ' राजखान्थि मुलाम्फानि थाखाय माबा मोनसे बुंनो हागौ। बेखौ जोङो एसेबां गोरोस गोग्लैयाखै। जोङो जा खामानि मावदों, नोंथाङा साननानै नाय, बे बोसोरब्रैयाव जोङो 1200 किल'मिटार ब्लेक टपिं मावबाय। बिथांमोननि BPFनि दैदेनगिरिफ्रा होनदों जोंनि मावखानाय लामाजोंसो बिसोरो थाबायदों। खामानिखौ जुदि बिसोर मावखानानै गालांजोब्बायमोनब्ला 1200 किल'मिटारखौ जों खोनांनाय नङामोन। आरो दिनै जे जों आखाइनि हाबाफारिखौ लादों, बे आखाइनि हाबाफारिखौबो जोङो लानो गोनां बाध्य जायामोन। गतिके बे आखाइनि हाबाफारिया 40टा समस्तियाव जाजोबलांगोन। जोंहा फोथायनाय दं जोंनि सरकारनि दिनाव। बेनि अनगायैबो हा-हुनि जेंना, 2,20,000 न'खरनो जोङो हा-हुनि जेंनाखौ फोजोबनो हाबाय। 2,20,000। 15 बोसोराव हाग्रामा बिथाङा मात्र 17 बोसोराव मात्र 15,000 न'खरनोल' हानि जेंनाखौ सुफुंनो हादोंमोन। 17 बोसोर, ओमफ्राय जोङो बोसोरब्रै जाजोबबावाखै, बेवहाय जों 2,20,000 फोजोबनो हाबाय। गतिके जोंनि आरो बिथांमोननि मावनायनि गेजेराव बिराद फारागथि दङ। बिथांमोननि समाव बिथांमोननि लिडारा जौ लोंनानै डिसिसन लायोमोन। जोंनि लिडारफ्रा गाइखेर आरो फिथाइ सामथाइ जानानैसो डिसिसन लायो। सार, उफ्रा बिसायख'थिनि उफ्रा बिसायख'थियावहा बावैसोनो स्टेट गभर्नमेन्ट इलेक्सन कमिसनारा डिक्लेयार होनाय लोगो लोगोनो जोंनिफ्रायबो डिक्लेयार जागोन। गतिके खोब खम समनि गेजेरावनो बेयो डिक्लेरेसन जानो हागौ। मा गामि बेयो नोंथांमोन? मारुफारा, खुंग्रिं मारुफारा। 17 बोसोराव BPF सरकारा नोंथांमोननि बे गोग्लैसोनानै थानाय लामाखौ मावफुंनो होआखैमोन सार। दा माबायदि गोजोननाय मोनदों? दा जोबोद गोजोननाय मोनदों जे जों 17 बोसोरावबो जोङो BPFनि आमोलाव जोङो बे लामाखौ नाजासेयावबो जों मोनाखै। खिन्थु नै दा जोंनि BTR सरकारनि जे जोंनि फरेस्ट बिफाननि EM रनजित सारा जे जोंनि बे मारुफारा गामिखौ बेबादि सेन्ड ग्रेभेल गारना होनो नागिरनायाव जोंहा रायजोआ जोबोद गोजोननाय दं आरो जोबोद बाख्नायथाव। आरो रायजोफ्राबो गासिबो ज' ओंखारनानै जे EM सारखौ बाख्नायदों। आरो बेखिनिखौनो आं बुंनानै इयुनाव आरो माबाफोर मावनांगौ खामानिफोर दं नामा नोंथांमोननि? दङ बे दालांबो दं। आरो बे सारा बुंलांखाबाय जे बे सेन्ड ग्रेभेला ओरैनो बे हाब्रुनिफ्राय एसे आरायग' जानायल'। आरो बे एस्टिमेट जाखानाय, बे एस्टिमेटआ सोलिबाय थागोन। आरो बे एस्टिमेटखौबो हरनायनि खोथा सारा खोथा होलांखाबाय। बे दालां गंसे दं, बे दालां गंसेखौबो
मावफुंनो थाखाय सार रनजित सारा गावनि फरेस्ट बिफाननिफ्राय हरनो थाखाय खोथा होलांखाबाय। बेखायनो जोंनि बे खुंग्रि मारुफारा गामिनिफ्राय सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। बे समस्थियाव एम रनजित बिथाङा माबायदि मावदों होनना नोंथाङा सानो? बे जोंनि बे 14 नं चिरां समस्थियाव रनजित सारखौथ' बाख्नायनांगोन। बे एम सारनि मावनाय आरो बे एरियानि जेसेबांनाखि जौगालु खामानि बेखौ सारनि मावनायखौ जोंनि बे खुंग्रिं ओनसोलनिफ्रायबो जोबोद बाख्नायनाय थाबाय।